बे समाव रादाबखौ फरायदों आं जेंग्रें नार्जारी। ज्योति प्रसाद आगरवालानि थैनाय सान एबा शिल्पी दिवस सानाव आसाम सरकारनि हारिमुआरि बिफाना आसामनि सा 50 महरगिरिफोरनो शिल्पी पेन्सन फोसावदों। शिल्पी दिवस सानजों लोब्बा लाखिनानै हादरसा सरकारनि हारिमु बिफाननिफ्राय फोसावजानाय बे बान्थाखौ क'क्राझार जहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि काटलगुरि गामिनि थागिबि आलायारन सावथुनाव फाव खालामनाय मुंदांखा मुस्रि टिकेन्द्रजित नार्जारी बिथाङाबो मोननो हादों। बे बान्थाखौ आजावनो हानानै बिथां मुस्रि टिकेन्द्रजित नार्जारीया जोबोद गोजोननाय फोरमायदों। लोगोसेनो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला फरायसा समनिफ्रायनो हारिमुनि मुलुगाव आगान होजेनदोंमोन। बिथाङा दायना सावथुनाव गिबियै फाव खालामजेनदोंमोन। बेजों लोगोसेनो बिथाङा जिउनि सिमां, गोदान मुगा बायदि सावथुनफोरावबो खामानि मावबोदोंमोन। दानिया फैदो टिकेन्द्रजित नार्जारी बिथाङा आबुङै मा फोरमायदों खौरांगिरिनि हेफाजाबै मिथिना लानि। आसाम सरकारनि हारिमुआरि बिफाना आसामनि सा 50 महरगिरि शिल्पी पेन्सन बान्था फोसावदों। बेबायदिनो जोंनि क'क्राझारनि जे नोंथाङाबो बे सेलेक्ट जादों आरो मान बान्थाखौ आजावनो हाबाय। गोसोआव माबायदि मोनदों आयं नोंथाङा दिनै? बिथांमोननिसिम धन्यबाद जासिनाय जाबाय। गोसोआवथ' अफुरन्त मोजां मोनदां। आं बे शिल्पी बान्थाखौ स्वीकृति हिसाबै मोनजानो लुगैखानाय दंमोन गोसोआव। बेबायदि रोखोमैनो एप्लाइबो खालामनाय जादोंमोन। दा गमामायैनो आसाम गभर्नमेन्टआ बेखौ आंनो जासिबाय। ओमफ्राय मोजां मोनदां। जों मिथिनो लुबैबावदों आयं नोंथाङा बेसेबां सनाव हारिमुनि बिथिङाव आगान होजेनामोन आरो बेसेबांसो सावथुन मुलुगफ्राव फाव महरै बाहागो लाबायमोन आयं? हारिमुनि फोथाराव आङो क'क्राझार हायार सेकेन्डारि गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायब्लानो बिथराइ आफाद मुंनि मोनसे फरायसा आफाद दंमोन। फरायसा आफाद बे बिथराइ आफादाव दुलाराय आसामनिनो बायदिसिना गथ' गथायफ्रा क'क्राझाराव कलेजाव फरायनाय, हाइ स्कुलाव फरायनाय, हायार सेकेन्डारियाव फरायनाय बिथांमोनहा बेवहाय ज' जानानै जों मोनसे कालचारेल आन्दलन खालामोमोन। हुरा हुरा सिम्प'जियामफोर बेवहाय खुङोमोन। बेबायदि रोखोमैनो प्रेक्टिसबो खालामोमोन, ड्रामाफोरबो। बै समनि गेदेमा बिथांमोनाबो हेफाजाब होदोंमोन। मुं लाथावथाव महरै आदा प्रसेनजित ब्रह्म थैनानै थांबाय बिथाङा। बिथांनि लांगोनायावमोन। बिथांनि न'आनो कालचार बादि गंसे न'मोन। दा बै समनिफ्रायनो फरायनाय समनिफ्रायनो लोब्बा दंमोन आरोखि। फरायनाय समनिफ्रायनो बेखौ लाथारदोंमोन। लाबोदोंल' नङा, लाथारदोंमोन। फरायनाय लोगो लोगो बेबादिनो हारिमुखौबो जौगाखांहोथारनांगौ होननानै नाजानाय दंमोन आरोखि। जों गिबि फाव खालामजेन गिबि खेब सावथुन हिसाबै दायना सावथुनाव बाहागो लाजेनदोंमोन। बेनि उनाव मिमांनि सिमांमोन नामा सिगाङाव। उनाव जिउनि सिमां बेखौ दोनदों राइटारा। जिउनि सिमां फिचार फिल्म बेबायदि रोखोमै फारि फारि खालामलांदोंमोन। बेसेबांसो सावथुनफ्राव? सावथुनावथ' गभर्नमेन्ट अफ इन्डियानिबो माखासे निउस चेनेलफ्राव लानो फैनायफोरनो हरदोंमोन फिसा फिसा। बेफोरखौ गोसोआव आहा गैला। दा ओरैनो हिसाबै 5-6थासो फिल्माव खालामनाय गोसोआव फैखाङो आरोखि। आलायारन, नोंथांनि गोसोआव थानाय आलायारन, दहाय बुंखानाय जिउनि सिमां, आलायारन, रेप अफ द भार्जिन फरेस्ट, गोदान मुगा, बेनिफ्राय जों बिजिनियाव बरमायाव बासिराम जोहोलाव बिदि भिडिअ फिल्मसोमोन खिन्थु। बेनिफ्राय बिजनियाव गादांखुजा फिल्म प्रडाक्सन सेन्टार मोनसे जादोंमोन। बेवहाय सुनि, हावासिनि बार बेफोरबायदि फिल्मखौबो खालामबोफानाय जादोंमोन। बै समनि सिनेमानि थासारि आरो आथिखालनि थासारिखौथ' आं बारा बुरजाद्राय एटाचमेन्टआव गैला। खिन्थु जेनेरेसनखौ आं बुंबाय थादों जे जोङो बांसिनै क्रिएटिभ महरै जोंनि कालचारफोरखौ दिन्थिनांगौ, हारिमुखौ दिन्थिनांगौ, एक्टिंफोरखौ कुवालिटियाव लाबोनो हानाया मोजां। खिन्थु जोंहा ट्रेनिं गैया।
ट्रेनिं मोननाय मानसिफोर गैयामोन बे समाव। टेकनिशियानफ्राबो मालाय मानसिमोन। जिउनि सिमाङाव अमर हाजरिका, डक्टर भुपेन हाजरिकानि फंबाय, बिथाङा डाइरेक्सन होदोंमोन। एसिस्टेन्ट डाइरेक्टर हिसाबै आदा कमल कुमार ब्रह्ममोन लिरगिरि। बेबायदि हिसाबै केमेरामेनाबो असमिया मानसिमोन, मेकआपमेनाबो असमिया मानसिमोन। बेबायदिनो बिभिन्न बिथिङाव लाइटिंनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो गुबुन हारिनि मानसिमोन आरोखि। जोंनि मानसिया बेफोर आखाइखौनो होजेननो हायाखै। दा बे जाहैबाय दानि थासारियावबो बे एखे गोलैदों। दा लासै लासै सेंग्राफ्रा हयथ' एसे सोलोंहांबाय खोमा, बेखौनो आङो सानदों। केमेराबो एसे सालायनो बिसोर नाजाबाय। जोंदाव बड'साया ट्रेनिं लानानै फैनानै बम्बेआव फरायहैनायाव समाव सासे आबुं बे बेबसाखौ खालामनायनि सेस्टाव बे दङ। बिथाङा कम्प'जिट कर्स फरायनाय मानसि। खबर लाबा नोंथांमोना मिथिगोन। डिरेक्सनाव दं, केमेरायाव दं, आरो बिनिफ्राय मोनसेया बबेबा मोनले डाइरेक्ट सिनेमाखौबो बिथाङा दिहुनदों। बेनो फार्स्ट बिनि। आलायारनाव खालामनायनि सिमांखौ आङो जास्ट आफ्टार माने जिउनि सिमांखौ जेब्लानाखि फाइनाल खालामनो हायाखैमोन, बे समावनो स्टार्ट खालामदों आलायारना। जिउनि सिमाङानो पहेलामोन फिचार फिल्म हिसाबै। उनाव जाहैबाय आलायारना कमप्लिट खालामनो हाजेनग्रोबाय। दाबिं थाबिं गासिबो खालामजोबनानै बेखौ दिहुननो हाग्रोजेनदों। जोंदावा गावले अनिलमोन नालाय, ओंखायनो आरो जों बर'नि सासे सेंग्रा जोहोलाव, बिथांनि बे नाजानायखौ आं जोबोद साबायखर होदोंमोन। आरो मानसिफोरखौ लांनानै जाहाथे ट्रेनिंखौ बसायहैनो हायो, फरायनो गोसो गुदुं मानसिफोरखौ, बेखिनिखौ उत्साह बिथाङा होनांगौ होननानै आं बुंदोंमोन। खिन्थु रावबो आवगायाखिसै कुवालिटि हिसाबै। दाथ' खामानियाथ' बहुद मावनांगौ दं। हारिनि गेजेराव मावनो गोनां अनेक खामानि दं। आं सानदोंमोन बैसोआ जुदि थिनोब्ला, देहा जुदि थिग थायोब्ला, साइस्थ'फ्रा थिग भाबै दा गोदान एरेन्जमेन्ट, पलिटिकेल एरेन्जमेन्ट जाबाय आसामाव। बर'फोरखौ बोनथुमजोबनो हानाय रोखोमनि मोनसे बिधि बेबस्थाफोरखौ जों लानायनि राहा लामाखौ लाथारनांगौ, बिदि होननानै आं सानबाय थादोंमोन आरो। दा देहाबो सौग्रावला, पारमिसन होला। दा बिदि हिसाबै आफस'ससो थालाङो नामा। खिन्थु आं बुंगासिनो दं बयखौबो, नोंसोरो थाखाखौल' दासिनाय, जाथिखौ सांग्रां खालाम, हारिमुखौ जौगाखांहोनो नाजा। राव हारिमु गोमाबाथाय सेस जागोन जाथिया। ओंखायनो जोङो नारा नाथा जुजिथारनानै अन्तत' बे मिडियाखौ, कुइक मिडिया, बे पृथिबिनि मादाव कुइक मिडिया हिसाबै बे सिनेमा जगतखौ जों बजबना लाथारनांगौ। बेजों बुथुमनो हायो होननानै आं परामर्स मोनसे होलाबायदों आरो मेल मिटिंफ्राव बुंदोंमोन आरो। दा गोदोनि हिसाबै खोथा गैलिया, दानि हिसाबैनो, दानि मानसि जाबाय हिसाबै आंनि सिन्था धाराया बेबादिनो आरोखि। थेंक इउ। बै समनिफ्राय समाजारि बिथिङाव फोसाबनायनि राहा लामाखौ बोरै लाजागोन, बर' समाजफोरजों लोगो लानानै बेफोरखौबो सिन्था खालामनाय जादोंमोन। बर' साख्रि आवला आफादनि गेजेरावबो बेखौ सावरायनाय जादोंमोन। दा समाजारि बिथिङाव जों जौगायाब्ला मिसा, गासिबो मिसाजोब। खालि अस्त्रजोंल' जों जौगानो हाया। जोंनि लोगो जोंनो भाषाखौ नांथारगोन, हारिमुखौ नांथारगोन, सोब किसु जिनिसखौनो जोंनो नांथारगोन होननानै। जेरै ओंखाम ओंख्रि जायोब्ला ओंख्रि गोथाव लुगैयो, बेबादिनो हारिखौ जुदि फोथांनोब्ला बिदिनो गोथाव हारिमु बेफोरखौ जों बासायनानै लाखिनांगोन। जों जेब्लायबो हारिखौ बावोब्ला जानाय नङा। हारियानो आसल थांखि। बर' रावखौ 1952 सननिफ्राय जेला फसंनो
हायासै होमब्ला जोङो स्कुल हिसाबै स्कुलाव बसायनो हाबाय लासै लासैनो दाथ' इउनिभार्सिटि लेभेलसिम थांबाय बिराद मोनसे पजिटिभ स्टेप बियो दा नंखायनो जाहाथे जोंनि खुगानिफ्राय बर' रावखौ रावबो सेख'नो हाया जों बे बेबस्थाखौ जों लाथारनांगौ लानांगोन लिरग्राफ्रा लिरनांगोन फरायग्राफ्रा फरायनांगोन आरो बेजों लोगो लोगो जोंहा ड्रामा नाटक सब किसु जिनिसफोरखौ डेभेलप खालामलांनांगौ बे दायथ'आ बांसिननिफ्राय बांसिन सफैबाय आरो बेबायदिनो जों जाथिखौ गोथां महरै दोननो नाजाथारनांगोन आंनि जोनोम मोननाय जायगा बे काथलगुरियानो बेनो बिथा आफा थैनानै थांबाय आइयाबो थैनानै थांबाय दा जोनोमथिलिया आंना बेनो फरायनाया अबयसे एल पि स्कुलाव फरायनाया बै साम गामियावसोमोन स्कुलानो गैयामोन जोंनि गामियाव एल पि स्कुलानो गैयामोन फोरोंगिरि दंमोन एसामिस मिडियामसो फरायदोंमोन बे समावथ' बर' मिडियाम गैया दा बे हिसाबैनो देरबोनाय मानसि न'खरनि अबस्था मोजां नङामोन गाहाम नङामोन नङाबा अनेक खिसु दावखोनो हानाय अबस्थायाव आं दंमोन आरो आथिखालाव दायो नोंथांनि जोंनि फरियालावथ' आंनि बिसि दं दा फिसा हिन्जाव दं दा सासे फिसा हौवा सासे दं बे फिसा हौवा टाउनाव थायो क'क्राझाराव साख्रि मावो बियो फिसा हिन्जावा देबरगाव हायार सेकेन्डारि स्कुलाव एसिस्टेन्ट टिचार हिसाबै खामानि मावो गथ'आ MA BEd फिसा हौवायाबो BSc MA BEd दा एसेखिनि आन्दलननि गेजेराव बुजिनाय गथ'फोर बिसोर बिराद खस्थ' मोन्दों साद जारला जानांदों दा अब्लाबो उनाव जे गभर्नमेन्टजों जोंनि पलिटिकेल लिडारफ्रा जे एरेन्जमेन्टखौ खालामनानै लाबोनो हादों बेवहायनो आं सन्थुष्ट' थाबाय सन्थुष्ट' थानाय माने बेखिनियावनो जोङो एसे हां लाथ'दिनि नामा ओरै होननानै साननाय बादि जादों दा बेसेबां दावखोलांबावो राजनितिक भाबै आं बेखौ बुंस'नो हालिया बे इयुन जोलैफोरनि मानसिफोरनि खोथा मावनो गोनां हाबायाव थालांबाय इयुन जेनेरेसना खिन्थु दा अस्त्र धारनखौ दा खालामथों आंनि मथेबा उपेन्द्रनाथ ब्रह्म बुंलांनाय बादि लेट लिभ एन्ड लेट लिभ बे प्रिन्सिपाला बिराद मोजांमोन बिथाङा बै समाव थांनानै थानाय समाव हुरा आंनाव फैदोंमोन फैनानै बेनिफ्राय लेखा गांसे खावनाय लाबोदोंमोन आं मामोन क'क्राझारनिफ्राय बे जाबाय मा होनना बुङो बेखौ हरदों आं बे लेखाखौ बेनो बेथ' बिराद मोजां गथ'मोन नालाय ब्रिलियेन्ट गथ'मोन उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दा बे लेखाया स्रिमिति सक्तिया माने गोमाबायलै बे बेमाराव गोलैनानै माइल्ड स्ट्रक पजिसनाव गोलैनानै बिराद लस मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738